गोबां मानसियानो सानोखि बर' भाषा बुंनो हानायाल' गोथार जिउनि बोलो। औ नंगौ, बेबो मोनसे गोथार जिउनि सिनायथि। नाथाय बे नङाखि सोरबा राबा राबा सिरिरे बारि सिया राबा सिरिरिबा सिखिरिया मारा बुंनो हाबाल' गोथार जिउनि बोलो, बे नङा। जुदि नोंनो बुजियाबा बुंसे बुंनानै मा बुंनाय जादों जेबो लाब गैया अब्लाना। जुदि नोंनो बुजियाबा इसोरनिफ्राय फैनाय फिनहरनाय रावखौ नों बोरै बुजिखो अब्लाना। आरो खायफा बेखौ सोलोङो, मुखास्थ' खालामनानै लायो सोरनोबा देखायनो थाखाय। अन्नानै गोसोआव ला, जायफोरानोखि गोदानै जिसुखौ नाजावदों। 1 Corinthians chapter 12 verse 3 आवहाय बुंदों, गोथार जिउजों दैदेनजायाब्ला जिसुआ फोरबो होननानै रावबो सिमान लानो हाया। अब्ला मा बुजिखो? गोथार जिउजों दैदेनजानायखायसो नों जिसुखौ फोरबो होननानै सिमान लानो हादों एबा नाजावनो हादों। बेनो मोनसे सिनायथि, इसोरनि जिउआदि नोंजों लोगोआव दं। आरो बेनिनो 12 verse 8 आवहाय बुंदों। बेनि सिगां 1 Corinthians chapter 2 verse 15 खौ नायग्रोनि। बेयाव बुंदों जाहैबाय, जायफोरा गोथार जिउनि दैदेननायजों थाबायो बिसोरो मोनफ्रोमखौबो बिजिरनानै नायनो हायो, नङाबा रावबो बिजिरनानै मोना। आरो 1 Corinthians chapter 12 verse 8 आवहाय बुंदों जाहैबाय, बे जिउआनो सासेखौ गियाननि बाथ्रा बुंहोयो आरो गुबुननो मिथिनो हानाय बोलो होयो। नोंनि बे गियाननि बाथ्राखौ मिथिनो हानाया, बे बोसोनखौ बुजिनाया, बिजिरनानै नायनो हानायाबो गोथार जिउनि बोलोजोंसो। मानोना गोबां BA MA पास जानाय गोबां गोरों गोरों मानसिफोर दं, बिसोरबो फरायो बाइबेल, नाथाय फरायबाबो मानो बुजिया, मानो बिजिरनानै नायनो हायाखै? मानोना बोसोना बुङो जिउनि बाथ्राखौ जिउजोंसो बुजिगोन, मोदोमजों नङा होननानै। नों गावनि गियानजों इसोरनि रावखौ, बिनि बोसोनखौ बुजिनो हाया, जेब्लाबो माने गोथार जिउआ नोंनो बुजिनो हानाय बोलोखौ होआ। नों जुदि बेफोर जिउनि बाथ्राखौ बुजिदोंबा, बेफोर इसोरनि बोसोनखौ बिजिरनानै नायनो हादोंबा, मिथियो अब्लाना इसोरनि जिउआदि नोंजों लोगोआव दं, नोंखौ दैदेनगासिनो दं, नोंखौ फोरोंगासिनो दं। 1 Corinthians chapter 12 verse 9 to 11 आव बुंदों, बे मोनसे जिउआनो सोरनोबा फोथायनाय, सोरनोबा जब्रा सोखानो हानाय, सोरनोबा सोमोगोनां हाबा मावनो हानाय, गुबुन सोरनोबा इसोरनि गाहाम रादाब खोथानो हानाय, आरोबाव सोरनोबा मोजां जिउ आरो गाज्रि जिउखौ सिनायनो हानाय, सोरनोबा गुबुन गुबुन रावफोर बुंनो हानाय, आरो सोरनोबा गुबुन गुबुन रावखौ बिजिरनानै होनो हानाय बोलो होयो। नाथाय बे गासैखौ मावग्राया बे सासेयानो, आरो बे मोनसे जिउआनो, बियो गावनि गोसो बादि बेफोरखौ साफ्रामनोबो गुबुन गुबुनै होयो। दिनै नोंनि फोथायनो हानायाबो बे जाहैबाय गोथार जिउनि बोलोसो। मानोना सिगाङावबो बुंदों, गोथार जिउनि बोलो नङाबा रावबो जिसुखौ फोरबो होननानै नाजावनो हाया। दिनै नों नाजावनो हादों, दिनै नोंथाङा फोथायनो हादों, बे एकमात्र इसोरनि जिउनि बोलोनि थाखायसो। बे गोथार जिउआ नोंखौ दैदेननायनि थाखायसो। दिनै बे गोथार जिउआनो सोरनोबा इसोरनि गाहाम रादाब खोथानो हानाय बोलोखौ होयो। दिनै नोंथाङा जुदि इसोरनि बाथ्राखौ, इसोरनि बोसोनखौ बुङालासिनो थानो हायाब्ला, अब्ला मिथि, इसोरनि जिउआ नोंखौ जेब्लायबो बाहायगासिनो दं। इसोरनि जिउआ नोंजों लोगोआव थानानै खामानि मावबाय थादों, जायनि जाहोनाव नों बुङालासिनो थानो हाया बिनि अननायखौ। नाथाय नोंथाङा मालाबा सानदों नामा, गोबां गोरों गोरों गियाननि मानसिफोर दङ, नाथाय बिसोर बुंनो हाया, मानि थाखाय? अब्लाना मिथिदो नोंथाङा। दिनै बे गोथार जिउआनो नोंनो मोजां जिउ आरो गाज्रि जिउखौ सिनायनो हानाय बोलोखौ होयो। दिनै गोबां बेफोरबायदिनो दङ, जायफ्रानोखि रं टिचिं होयो, गोरोन्थि फोरोङो इसोरनि बोसोनखौ। बेफोर जाहैबाय गासिबो गाज्रि जिउनि थाखायसो जायो। आरो बेखौनो बुङो नंखाय नाबि होननानै। बेफोरखौ नों सिनायनो हागोन एकमात्र गोथार जिउनि बोलोजोंसो। नङाबा नों आन्दायगोन, नों बुजिनायानो नङा, नों सिनायनायानो नङा, माबे मोजां जिउ, माबे गाज्रि जिउ। नों नंखायखौनो सैथो होननानै सानगोन। आरो बे बाथ्राखौ गोसोआव ला, गोथार जिउ गोनां मानसिया मालाबाबो रायखोमाया, गोथार जिउ गोनां मानसिया मालाबाबो थगाया, गोथार जिउ गोनां मानसिया रावखौबो दुखु होआ। दिनै गोथार जिउनि 9था फिथाइखौ नायोबा नुनो मोनो,
अननाय, रंजानाय, सान्थि, सैसोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानो हानाय बेफोरनि जोंहा आयेन गैया। दिनै नोङो गोथां इसोरखौबो मोननानै जुदि नोंनाव जुदि रंजानाय गैयाब्ला, नोंनि लाइफआव जेब्लायबो असान्थि बा दुखुल'बा, अब्ला नों बोरै बुंनो गोथार जिउआदि नोंखौ दैदेनदों? मानोना गोथार जिउनि 9था फिथाइयाव बुंदों रंजानाय, सान्थि होननानै। जुदि सोरबा बुङोब्ला बैयाव इसोरनि जिउ दं, बैनाव गोथार जिउ दं होननानै, नोंसोरो बिफांखौ नायालासिनो फिथाइखौ नायग्रो। गोथार जिउ दं होननानै बिनि नखरानो जुदि असान्थिजों बुंफबनायब्ला, गुबुननो बोरै सान्थिनि बाथ्राखौ, गोजोननायनि रावखौ बुंनो? बेनाव जुदि एसेबो गुरै रावानो गैयाब्ला, जेब्लायबो गोरा राव बाहायोब्ला, बुंगोन ने थारैनो बेखौ गोथार जिउनि दैदेननाय होननानै। बेनिखायनो आं साफ्रोमखौबो गुरैयै खावलायो, बोसोनखौ फराय आरो बिजिरनानै नाय इसोरा मा बुंदों।